जेने थेने सासेनि न'आव जायगा मोनदोंमोन मावै दाङै जानो। बेयावबो हनै माथो लाखिजालाबालाय आं दालाय बहा थांबावगोन, सोरनियाव खामानि नागिरहैगोन। दानि जुगावथ' गोजान जायगायाव थांनानै खामानि नागिरहैनायाबोथ' गोरलै खोथा नङा। आं बोरै मोनथिनो बे देशनि खोथाफोरखौ, सोर माबायदि खामानि मावहैयो, सोरनियाव थांब्ला खामानि मोनगोन, बेफोरखौलाय दा आं बोरै मिथिनो। आरो बेराफारसे आंनो एसेबां बिदि थाखाबो गैया। आंथ' थांग्रोम मोनग्रोम खामानिथ' मोननाय नङाना। आंथ' खामानि मोनासान्दि गावनि फैसाजोंनो जानांगोन। दा बिदिबो फैसा गैया आंनियाव। जेरैथिंबो जारला। नंमारगौ, मानसिनि जिउआव खैफोदा जायोब्ला मोनसेल' जाया, जाब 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 जासिन जानानै होयो। नंमारगौहाय, थाखा फैसा गैयि समावसो समयसायाबो समयसा, खैफोदानो खैफोद। बबेथिं मा खालामनो जायो। ए, ओंखारबायानो जोमै? औ, ओंखारबाय। बबेथिं सहैयो बहा मोनहैयो ओंखारलांनोसै। जोमै, नों जोंहानाव खामानि मावफैनाया सानब्रै सानबाल'सो जादों। बेयावलाय नोंनो मा बेथन होनो, मा बेसेबां मोनगौमोन नोङो? दे, थाइसे मोनो थाइनै मोनो, आंनि मोननांगौ खिनिखौल' होदो। आं बेफोरजोंनो बहा खामानि मोनो बहा मा मोना नागिरलांनोसै। गारि भाराथ' थानांगोन ना आंनियाव। औ जोमै, आं नोंनि एकाउन्टाव 2,000 सोनानै होबाय। बे 2,000खौ नोङो देर'नानै नोंनि नांगौ खामानियावनो बाहायबानो जाबाय। बहा थाङो, मा खामानि नागिरहैयो, गारि भारा, जानाय लोंनाय, बेजोंनो एसे मा होनगोन, थोआब्लाबो एसे मिलाय बाहायबानो जाबाय आरो ना। जागोन दे। दे जोमै, थांदो, गाज्रि दामोनसै। जोंहानावनो लाखिगौमोन आं लाखिनायालाय नोंखौ। हनै जोंहा बिखुनजोखौलाय नों गोदोनिफ्रायनो नुबोखादों दा, दसेनो मोजां दसेनो गाज्रि। मालाबा आरो बबेनि रागा बबेयाव ज' नोंनियावसो थांजोबगोन। बेनिखायनो नोङो गोजान जायगायाव थानानै मोजां खामायनानै लाहैदो। जागोन दे, आं फैबाय। दे, जोमैया जि जोम लानानै बहा थांनो नागिरखो? थांबाय, दिनैनिफ्राय बिदाय खालामना हरबाय आं जोंहानिफ्रायबो। बिदाय खालामना हरबाय? मानो? हरबाय आरो। न'खरनि मानसिफ्रानो रावबो सासेबो गद गैलायाबा, मिलायलायनायानो गैयाबा, मालाबा बेफोरखौ लानानैबो दावराव दावसि जागोन साननानैनो थोनहरबाय आङो। मा गोदाव सोराव साननाय बेफोरलाय? मानो थोनहरखो? आजिखालि जुगाव फिसा लाग्रा मानसिखौनो मोननो नागिरला, जेनथेन बेखौ मोनदो, मानो थोनहरखो नोङो? थोनहराथ' सानदोंमोन आं, माथो आइया हनै मैयानिफ्राय खहे खथे जाफिनगासिनो। जेबो बुजिना मोनलाहाय आङो, मा खालामो मा खालामा। थांबाय आरो, जिखुनु थोनहरबाय आङो। माबायदि मानसिलै बिसोरलाय, मानसिखौ लाबोनानै बिदि खालामो? जोमै, ओइ जोमै, र'लाय र'। सोर गाबज्रिदों आंखौलाय? रथ'लाय जोमै। मा जाखो मिजिं? मानोथो आंखौ होसोबोखो? नों दा बहा थांगोन? हो? नोंहाथ' न' बाङानो गैला, नों दा बबेयाव थांगोन? बहा थांनो आरो, न' गैजायै मानसिफोरालाय। खारदिंलाबायनोसै, दिल्ली, बम्बाइ, गुवाहाटि, बेंगालर, बबेयाव मा खामानि मोनो नायहैनोसै। नै जोमै, एसेबां गोजान थांनो नोंनियाव फैसा दङ जानो? ददेया एकाउन्टाव 2,000 सोनानै होदोङो, बेल'। बे 2,000जों नों मा खालामहैनो? गारि भारायावनो थोनाय नङा, नों जागोन माखौ? बा, सिरि मा जाखोमाना दङब्रा बिसोर सानैयालाय? लेनदेनखौलाय माथो एसे गोदै नुदों। थोब्लाबो थोआब्लाबो माथो खालामबावनो, बहाथो मोननो। थोसिगोन बेनो, आं माबा मोनसे खालामसिगोन। जोमै, नों जेबो जिंगासिनो नाङा। नोंनि थानाय जानाय गारि भारा गासैखौबो आं होसिगोन दे। आं नोंनि एकाउन्टाव दा बेलासियाव 5,000 सोना हरगासिनो। अनोब्लालाय हरब्लानो जाबाय आरो। दे, आं थांनोसै। बा, माथो नोंसोरनि रायलायनायफोरखौ गोदै खोनादों। सिरि माबा माबिसो नामाब्रा नोंसोरो? थोद फाग्ला, मा बुंलाबायोब्रा? ए गोमथा, माब्लानिफ्राय सेदि जानानै दंखोमायो नोंलाय? खोनासं गोमथा, नंखाय बाखाय खोथाखौ लानानै दावराव खालामनो दासान। मानसिफोरनि खुगाखौ मिथिखायो दा नोङो? आंलाय नुनाय खोनानायखौसो बुंदों दा। हामालै गोमथा, गामिनिनो मानसिब्रा, गामिनिनो हिनजाव मानसि। सुखु दुखु मालाबा नायनो गोनां जाखायोब्रा। आं माने मानसिया ओरै दुखुआव थानाय मानसिफोरखौ बारा नायनो हाया आरोना, बेनिखायनो एसे सहाय होदों। नों दरेनो खोन्थानाङा दे। जोमै, नों थांदो थां, दा बेलासियाव आं नोंनो फन हरसिगोन। औ दे, आं फैबाय। बेसेबां फैसा होनो नागिरदों नोङो? 5,000। बा, 5,000। औलै गोमथा, बेसेरिखौ अननो ओंखारलाय लांबाय आङो। हौवाबो गैया, मुंबो गैया।
नों दरैनो खोन्थानोल' नाङा दे नों जुदि हिनजावनो खोन्थाजानो बादोंब्ला आंनोबो 2,000 दानो हर होमबासो खोन्थाया आङो आया खोथायालाय बोरै जाखो फैसाखौ होआबा नै थांनोसै आं खोन्थाहैनो मानो बिदिलै मानो सिगियोब्रा दे दा हरगासिनो आङो खोन्थानो नाङा दे खिन्थु थिग दङ फैसाया दिनैनि गेजेराव सफैयाब्ला खोन्थानाय जागोन दे दा हरगोन होद थादोलै दा सोमोन्दों दा नै गोमथा माथो खबर अ सोरांस्रि थौ जोंहा सा लोंहैनि थौ हाबाब गोमथा नोंलाय आंखौ मालानिफ्राय एसेबां अनग्रा जाखो दिनैलाय मा साननानै नोंलाय आंखौ सा लोंनो लिंखो बेफोरखौनो सोंबाय थायो नामा फै आंजों थौ बिदिब्लालाय जासिनायावनो लोंखायाब्ला बिबा मोना थौदो थौ मा जानो गोसो चावमिन मम' मा जानो जाबानो जाबाय फै आंजों फै आयु गोमथा सिरि नों मानसिया माथो बिराद अनख'थार आं बिदि होननानै मिथिथारामोन नोंलाय माथो सम हिनजावखौ बिराद बुन होसोलाबायो माने नोंनि अननाया सिङावसो आरोना दिनैसो मिथिबाय आङो दे बेफोरखौ जाबाय थानायाव रायलायसिगोन फैदो सोरांस्रि आरो माबाफोर जाबावगोन नामा बुं माबाफोर जानोबा जा गोसो बायदि जा फैसाखौ जेबो सिन्था खालामनो नाङा आं होगोन ना आं दङ हो माबाफोर जाबावगोन नामा नांला दे गोमथा जाला बेनो थोसिगोन ओमफ्राय गोमथा नों एसेबां जाहोनो हानाय बहा फैसा मोना ओइ सोरांस्रि बेफोरखौनो सोंनो नामा थाखा फैसालाय दिनै दं गाबोन गैया दंबा जागोन गैयाबा थागोन माथोखाय जा आरो मा जाबावो नै गोमथा नोंसोरहाथ' दाबो गथ' गथाय गैया नोंसोरो फैसाखौ मोन्दों होननानै बिदिनो लाब साब्लाब गारनो नाङा देनां गथ' गथाय फैबा गथ'नो जाहोनाय गानहोनाय फरायहोनाय गोबां थाखा फैसा नांगौ नोंसोरो दानिफ्रायनो थाइसे थाइनै जि मोनो गथ'नि मुङै आवथायनानै दोन थाखा फैसाखौ नोंबो मानसिया दे जाहोदों जाब्रा माबा बुजायनोसो हमजेनबाय बिनिया आया जोंफोर दायो गथ' खांबाय नालाय दायो जोंफोर मिथिसिगौ आरो थाखा फैसाया मा बुस्थु गथ' थाबा बेसेबां थाखा थाङो दसेनो गगा मोनब्रबो लोमजाब्रबो उदै साब्रबो खिनाय माबा माबि जासोयो हरखाबनो गथ'फोरा थाखा फैसा थायाबा एसां उसुबिदा जायो आं मिथिखागौ बेफोरखौ मोजाङैनो ओमफ्राय दाउखाखौ मानोथो लाबोआसै आंखौ नोङो जाहोनो लाबोबाय नोंनि बुरिखौबोथ' लाबोनांगौमोन ना बे दाउखाखौ बुनो होसोगासिनोसो आङो बबेयाव खादा दंहैयोथाय मोनबाथाय बिनि खुगा जोख्रेबजोबगोन आं आयु मा बुंनाय जाखोसै बिलाय बिदिब्ला हौवा हिनजाव नोंसोरो नांलायनानैसो दङ नामा औ नांलायनानैसो दङ बुनोबो होसोदों आं बबेयाव खादा दंहैयोथाय बेखौ दाबायदियाव मोनबाथाय जेरावनो मोनो बियावनो बिनि खुगाखौ बिसिजोबगोन आं आयु माथो खोथा बाथ्राफ्रानो बोरैबासो नों हिनजावखौ बिदि बुनो होसोना दोननानै आंखौ बिदि रेस्टुरेन्टआव जानो लाबोलायदों नोङो दाबायदियाव नोंनि हिनजावा नुबा आंखौ मा सानगोन जियानो सानबाय थादों आरो मोनसे खोथायानो जाबाय नोंनि हुवाखौ रागा जोंदों आं नोंनि हुवानोबो दिन्थिनो होननानैसो नोंखौ लानानैबो फैखादों आं बा सोरांस्रि आरो नों गोमथा ए नों मा सानखो हो आंनि हिनजावखौ लानानै नों रेस्टुरेन्टआव बेबायदि मा सोमोन्दो दं नोंसोरा देरहा नों बेफोरखौ मा बुंनो नागिरलाबायदों सोरांस्रि नोंबो बेबायदिसो हो आं जेब्ला नोंखौ रेस्टुरेन्टआव लाना फैनो नागिरा नोंहा खामानि ओंखारो हा दिनै सिरि बे गोमथाजों मा मोनफैदों नों बेयाव आयु देरहा नों मानो इसेबां मिसा खोथा बुंखो नोंलाय आंखौ मालाथो बेफोरबायदि रेस्टुरेन्टआव लाना फैनायनि खोथा बुंखो सिरि थादोङो आंनि फंसेबो बारगा दाजा आरो नोंनि हिनजावनि थाखाय आं नोंखौ नायनोनो हाखायाखै आरो नों हो आंनि हिनजावखौसो लानानै बेयाव नोङो बेफोरबायदि लाइन मारि फैबावदों थोद देरहा मानो बिदिब्रा लोगोजों लोगोनि हिनजावखौ लानानै लोंफैनानै माथो गाज्रि जाखोनो माबा बेलेगसो सानो बिदि नङाब्रा मानो बिदि नङा नोंहा रेस्टुरेन्टआव फैनो लोगो गैया जोंखौ लिंनो हायामोन आंनि हिनजावखौल' मानो गावहानो मैया जों लोगो जाया ना बुंबायब्रा बिनिखायनो नोंनि हिनजावखौ लाना फैबाय आरो फ्रियाव फैसा मोननायखौलाय आरो ज' जानो होननानै ज' जाग्रायालाय बहा थादों हिनजावा मोथियालां बियो बहा दङ ए नोंसोरा बिदिसो आरोना हो सोरांस्रि आं नोंखौ बिदि होनना सानथाराखैमोनलै आंनि अननाया थोआखै आरोना नोङो हो नों सिरि माथो सिं मानसिया बिराद माबामारलै ओइ देरहा बिदि नङाना मानो खोथाखौ डाइरेक्ट बिदि बुङो बिदि नङाथ' जेबो सिरि न'आव थौ थांगोनथ' र' दे नोंबो जिराय सा लोंनानै थांनोसै
नों बे गोमथाखौ गारनानै थांनो बादों हा नों बे गोमथाखौ गारनानै थांनो बादों देरहा खुगा दं होननानै बाथ्राखौ जानला माला बुंनो नाङा मिथिगौ नोङो माने नोंसोर सानैनि लाइन मारिबाय थानायाव आं फैनो डिस्टार्ब जाबाय हा बा दाना हौवाजोंसो गोरा माथो बियो गामिनि मानसिजों गावनि हौवानि लोगोजों फैफानायाबो माबा गाज्रि जायो नामा हो जेनेबा आं बेयाव नोंनि लोगोजों साहा लोंनो फैबाय ओमफ्राय नों बेयाव मानो फैदोंमोन देलाय बुंलाय औ जेनेबा नों बेयाव मानो फैदोंमोन देलाय सिरि थादों आंनि हिनजावसो सोंदों आं नोंथ' जोंखौ बिदि साननो नङासै गोमथाजों आंजों लाइन मारियै गोसो थोलायै बिनिखायनो बेयाव लोगो हमनो फैदों होननानै जेनेबा दे जों लोगोखौनो हमनायनो फैबाय बेयाव ओमफ्राय नोंलाय मानोथो फैदों हो नोंहा बेयाव मा खामानि दङ आया आंखौसो कुइसन सोंबावलायदों औ नोंहा बेयाव मा खामानि दङमोन बेयाव फैनो नोंबोथ' सोरबा सिख्लाफोरखौ लानानै निश्चय बेयाव लाइन मारिनो फैदों हो आंखौ मिथिया सानदों नोङो हो सोरांस्रि गावहा बेबायदिखायनो नों आंखौबो बुंनो रोंदों आरो ना